बे समाव स्टुडिअ आं सन्दना इस्लारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बियाब बाथौ लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा 6थि धोरोमारि आनजाद लानाय हाबाफारि बे धोरोमारि आनजादखौ डिमाकुसि इउएन एकाडेमियाव लानाय जायो। धोरोमारि आनजादाव गासै 150 फरायसाफोरा बाहागो लादों। बे धोरोमारि आनजाद लानाय हाबाफारियाव बाहागो लायो डिमाकुसि बियाब बाथौ गुबै आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे बाहागो लायो डिमाकुसि बियाब बाथौ लाइमोन आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे बाहागो लाबावो गासै 50 गामिनि फरायसा बिथांमोनहा। मोननिसिमबो खुलुमनायखौ आंनिफ्राय जासिहरग्रोबाय लोगोसे बड'लेण्ड बुब्लि निउस बिथांमोनखौबो आं साबायखर बावहरनाय थाबाय। जोङो दिनै 26 डिसेम्बर 26 डिसेम्बराव जोङो डिमाकुसि आनसलिक बाथौ गौथुमा मोनसे धोरोमारि एग्जाम लादों। बे एग्जामखौ जोङो 2016 निफ्राय दिनैसिम 2021 सिम जों लादों। बेखौ कन्टिनिउ जोंना जाबोबाय थादों। दायो बेयाव जोंनि डिमाकुसि आनसलिकआव गासै 50था गामि दङ। बे 50था गामिनिफ्राय गासै 150 जन स्टुडेन्टफोरा दायो बाहागो लादों। दायो एग्जामा सोलिगासिनो दङ दिनै। बे एग्जामखौ जोङो जाहाथे थारमाने जोंनि गथ'फोरा दानि मैखुन बिजाबखौ फरायो बा आर्ट्स बिजाबफोरखौ फरायथियो, धोरोमनि एसे बोसोन लायो आरो एसे धोरोमनि खोथाफोरखौ एसे मिथियो आरो बुजि मोनो। बेनि थाखायनो जोङो बे एग्जामखौ लानाय जादों। ओरैनो जेनेबा एग्जाम फाथिनानै जुदि माबाफोर प्राइजनि माबा दङ नामा? बिदिसो जों थारमाने जायफ्रानोखि जों बे एग्जामनिखौ सायख'नानै जोङो टप 10 सिम लांना दोननाय जादों। टप 10आव जोङो आरो बिदिनो फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन, थार्ड डिभिजन बिदि जों सायख'यो। दा बिदि जोङो फार्स्ट डिभिजनफोरनो जोङो एसे प्राइज होनाय जायो। सिनियर जुनियर थाहैबाय मोननै बाहागोनोबो जोङो बिदि प्राइज होनाय जायो आरो प्राइज मानि होनाय जायो। ओरैनो जोङो दायो सिनियरनो बिदिनो 3000 होनाय जायो फार्स्ट डिभिजननो, ओमफ्राय सेकेन्डनो 2000, ओमफ्राय थार्डनो 1000 बिदि जों खम परिमाणे एसे थारमाने सिटुवेसनफोरखौ नायनानै जोङो होयो आरो प्राइजफोरखौ। बिथांमोननो साबायखर बावदों आरो लोगोसे डिमाकुसि बियाब लाइमोन आफादनि जिथुनिखि सांग्रांथिनि गेजेरजों दिनैनि बे 6थि धोरोमारि आनजाद लानाय दा बिथांमोना जिथुनिखि जोंनो बिबान होबाय, दा बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावदों आरो लोगोसे नोंथांमोना दिनै बेवहाय गुबुन गुबुन आसामनि जायगाफ्राव मिथिहोनाय हिसाबै आसिला लानानै नोंथांमोना बेयाव फैदो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गिबियावनो साबायखर होदों। थारैनो मोनसे गोजोनथाव बाथ्रा, जोंनि डिमाकुसि बियाब लाइमोन आफादा जोंनि इयुन जोलै अर्थात जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे धोरोमारि सांग्रांथिनि गेजेरजों दि जोंहा बहुत रोखोमनि खामानि मावनो हायो बा जोंनि हारिनि, जोंनि जाथिनि, जोंनि गावबा गाव सेल्फ डिफेन्सनि थाखाय दा बेफोरबायदि लानाया गोनांथि दं होननानै बिथांमोना सानदों। आरो लोगोसे नोंथांमोननि जिथुनि सोंलुनि फिननायाव आं बेखौनो बुंगोन जे दिनै बेफोरबायदि लायाब्ला दिनैनि मुगायाव गुबुन गुबुन मानसिफ्रा जेनेबा गुबुन गुबुन धोरोमारि बिथिङाव गोसो बारस्लायनायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो दा बेफोरबायदि लानानै जोङो इयुन जोलैफोरखौ मोजां रोखोमनि धोरोमारि सानस्रियाव माने गोथौथि साननाय बेफोरबायदि फिलिंस मोनहोनो थाखाय जों बेफोरबायदि एग्जामखौ लानाय जादों। साबेसे फरायसाया दिनै बे आनजादाव बाहागो लादों? गासै जुनियर आरो सेनियर बेवहाय मोननै खोलोबाव दंमोन। दा बेवहाय गासै 150 फरायसुलिफोरा हथात एग्जाम होग्राफ्रा होदों। ओरैनो बेसेबां मार्कनि? बेवहाय मोननै केटेगरियाव रानदोंमोन नालाय, मोनसेया जाबाय सेनियर, बियो 100 मार्कनि आरो लोगोसे जुनियर खन्द'निया अबजेक्टिभ टाइपनि, दा बियो गासै 50 मार्कनिमोन आरोखि, अपसनेल आरो गासैबो। बेयाव जेनेबा सेलेक्सन खालामगोन नामा? बेवहाय जोंहा बोसोरफ्रोमबो बिदि सेलेक्सन दङ। दा बिथांमोन जिथुनिखि फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड, दा बिथांमोनखौ जों मोनसे कनसलेसनजों लोगोसे मोनसे प्राइज होनाय जायो। गुबुन आरो 10 जों कनसलेसन हिसाबै जों मान बावनाय जायो बिथांमोननो। खुलुमग्रोनाय बावहरबाय आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजाफोरनिसिमबो आङो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दा दिनै धोरोमारि आनजाद जागासिनो दङ। डिमाकुसि बियाब गौथुमनि लाइमोन आफादा दैदेनगासिनो दङ। दा बेखौ जोङो जोंनि डिमाकुसि आनसलिक आफादनिफ्राय जेन बे आनजादखौ होनानै धोरोमनि बिथिङाव दावगानो हाथों होननानै मोनसे नलेज लाहोनाय हिसाबै जों बेखौ आनजादखौ लाहोनाय जादों। दा दिनै जोंहा 150 जन आनजाद लादों। बेनि गेजेरजोंनो जोङो जोंनि बाथौआरि
लाइमोनफोरखौ जौगाखां जाहोनो धोरोमखौ फेहेरनो फोजौनो फोगोमनो थाखाय जोङो बाहागो लाहोनाय जादों आरो जोंनि धोरोमारि आनजादखौ ओरैनो माने मालानिफ्राय जागायजेनदोंमोन? धोरोमारि आनजादा 2016निफ्राय जागायजेननाय जादोंमोन। दा दिनै जोंहा 6 बोसोर जाबाय। दा बिदिनो जोङो जाफुंसार होबाय थानो हादों। दा जोंनि मानिफ्राय बेखिनिखौनो फोरमायनाय जाबाय खुलुमबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्सनाव RG प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय RG प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन।